मैयाहाय मोनसे जायगायाव बेरायहैदोंमोन आङो बेरायहैदों माने जमदुवाराव थांनायाव मोनसे गामियावहाय दालाङा लहानि दालांसो दासिमबो दङ जोंनिया बिटिसियावहाय डेभेलपमेन्ट दालाङाखौ उनाव बानायगोन ना मागोनथाय बेखौथ' मिथिरोंला थ' माखासे जमदुवाराव मैया बेरायनो थांदोंमोन थांनाय समाव बे दालां गाज्रिखौसो एसे मानसिफोर थाबायनाय बा माबानाय बेखौ नुनानैसो एसे खालामनाय भिडिअ खालामनाय जादोंमोन नायनानै कमेन्ट खालामनो हागोन आरो नायनानै खोन्थाहरनो हागोन बे दालाङा उनाव जागोन ना जाया नङा होनबा बेखौ एसे खोन्थाहरनो हागोन कमेन्ट सेक्सनाव जे बे दालां गाज्रिखौ एसे नोंथांमोन एसे खोन्थाना होनि जिहेथु जोंनिया माखासे दैदेनगिरिफोरा बे प्रमद बर'नि जों थाफाग्राफोरा आगदा आगसिनि मानसिफोरा बिराद डेभेलपमेन्ट जाबाय बिराद जौगाथाय लाबोबाय बिराद माबा खालामबाय माब्लाबा बुङो माब्ला ओरैबायदि जोंनियावहाय दा धन दाबि बिदि खालामनाया गैथारला होननानै बुङो गसाइगाव टाउनावनो सासे जि दखानदारनिफ्रायनो माथो धन दाबिल' खालामनाय 10-15 लाख फैसाखौ हराब्ला नोंनि फिसाज्लाखौ बोखांना लांनाय इदि XYZ खालामगोन मानो बेफोरबायदि जादों नङा होनबा बेफोरखौ एसे कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हर आरो लोगोसे नैबे दालां बायनाया बानायगोन ना बानायाथाय बे दालांखौबा लहानि ओरैबो थाबायनायसो नोंसोर नुयोब्ला एसे बुजिगोन एसे नायनानै लाग्रोदो बिनि उनाव कमेन्ट सेक्सनाव नोंथांमोना फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर।